आंनि अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ सावरायगोन जाहैबाय सुमान सारगयारि बिथांनि सायाव जोङो ससे खोथा सावरायगोन आरो बिथांनि थाखाय जोङो बयबो बिफा इसोरनियाव बोर बिनानै होनांगोन। बेनिखायनो आङो बे ससे भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय। बिथाङा सासे भारत हादरखौ बेंगिरि सासे सिकिउरिटि फर्समोन आसाम राइफलनि। बिथाङा डिउटि खालामहैनानै डिउटिनिफ्राय फैफिनबाय थानाय समावहाय मणिपुराव उदखारिफ्रा बम होनानैहाय गाग्लोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे उदखारिफोर गाग्लोबनायाव बिथांनि जिउ खहा जाबाय आरो बिथांनि बिसिया दा रान्दि जानांबाय। जोबोद दुखुनि बाथ्रा, जोङो साननो गोनां बाथ्रा। गथ'आबो 2 बोसोरनिल' होनना सुमान सारगयारि बिथाङा गावनि गथ'नि जोनोम सानावहाय न'आव फैनो थाखाय बिसिनो रादाय होदोंमोन होननानैहाय मिथिहोदों बिसिया। आरो बे समावनो मणिपुरावहाय डिउटि खालामनानैहाय डिउटिनिफ्राय फैफिनबाय थानाय समावहाय उदखारिफ्रा बम होनानै बिथांखौ गाग्लोबनानैहाय रुंसारि खालामबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय। जोङो बयबो बिथांनि थाखाय बोर बिना होनांगोन, इसोरनियाव आर'ज खालामना होनांगोन जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हानाय बायदि। दायो आंनिफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो जोंनि भारत सरकार एबा इण्डियान सरकारखौ, माने थांनाय बै समफ्राव जेनाखि जम्मु काश्मीरावहाय पुलवामा होननाय जायगायावहाय इण्डियान आर्मिखौ गारियाव बम होनानैहाय बेफ्रुहोनाय होनाय समावहाय लगे लगे फिननाय लाफिनदोंमोन। थिग बेबायदिनो बे उदखारिखौबो फिननाय लानांगौ जोंनि इण्डियान सरकार एबा भारत सरकारा। बे रुंसारि जानायनि थाखाय नोंथांमोना बयबो निउसाव नुखाबाय आरो नोंथांमोननो खनले खनले खोन्थानायनि गोनांथि गैया। माने आं जास्ट बेखौ ससे नोंथांमोननो खोन्थानो थाखाय एबा बुंथिनानै होनो थाखाय आंनिफ्राय गोसो जादों, बेखायनो आङो नोंथांमोननो बुंथिनानै होबाय। दा बेखिनियानो, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय। आरो मोनसे जोंनि बिटिआर ओनसोलावहाय मोनसे प्रब्लेम जानानै दंबावो। ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सायाव माने ट्राइबेल नङि मानसिखौ सोनायनि थांखि लादों होननानै बुंदों रायजो सोरखारा, माने आसाम सोरखारा। दा बिनि सायावहाय जोङो एसे गरम गरम खोनादों, माने सोमावसारनाय नुनो मोनदों। माने जोंबो खोनादों, बर' मानसि हिसाबै जोंबो बेफोरबायदि जायोब्ला दुखु मोनो। बिनि थाखाय आङो इयुनाव भिडिअ लाबोसिगोन, नोंथांमोना दा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! सुमान सारगयारी Ready? Hi. Ready? Hi. Ready? Hi. Good. Khali kar. Good. Change your badla. Good. Bagal first.
Madam! Ramnasa! Tata! Up! Tata! Freedom Party! Zindabad! जोबथारनायाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय।